अखा माला फैयो अखाया सालबारि बाजार मार मार अखा दुर्गापुजानि मार बाजार जागौमोन अखाया सेस धंख मा होनदों इयाव खालाय सोर फैबावनो थांबायानो अखा हानानै फाननो हायाखै मा होनदों दिनै अखानाव बायला थिखांजोब्बाय नङाब्ला बले मानसिफोरा बाजाराव फैनो गाराखैलै मजा अखा हानायनि जायखिया गस्ला लंपेन्ट दंखाया हो गस्लाया मोजां दोननो हाया दैया बोरै बैलांबाय दं गोलैगोन बाजारा बोहैलांजोब्बाय मानसिफोरा अखा हानानै होनदो सेन्देल बाजारावल' बांसिन बस mana? Oh, karena memang sekarang ya. Aji dubigel. बहुत कम है kita Hindupuर बाजार मैगं थाइगं ya na bir ulsas kemana karena Hah? Bangsa nih ya? Bisa lo disong? Ma, mazen? Ma? Nego? Munci nama? Munci. Ila bisa lo sekizi? Jangan size to sana. Jangan deh. Kita ni size to anda ini. Oh. Atau বিভিন্ন প্রকাৰৰ ৰোগ সম্পূৰ্ণৰূপে নিৰাময় আৰু অলপ লৈ থকা দাঁতৰ মাৰানো দাঁতৰ ফাঁকত ৰঙা মাংসফোৰানো গীতা ঠিকছে মাংসফোৰানো গিয়া फुरा फुजानि लंपेन्ट गस्ला बायदों आंहा एख'खौनो मोनाखै खालि ओंख्रि खालि इखौ दानो गारजोबो